পশ্চিম বর্জাল আমচানি চট থাকাম লুকরনো আনি থাকাম তে হামজাম কুকলুম তিনি অর অপান্দা ও মানজা খাজা চিনি টিটিএডিসি হাপাংনি চিনি চেয়ারম্যান চিনি বরমগানাং স্যার জগদীশ দেববর্মা তে চিনি চিনি জুনাল ওয়েস্টনি চিনি চেয়ারম্যান চিনি বরমগানাং স্যার রঞ্জিত দেববর্মা তে চিনি আর মানজা খাজা চিনি থুনবেদেগনি চিনি অ্যাসিস্ট্যান্ট প্রফেসর চিনি বরমগানাং বিকাশ দেববর্মা তে চিনি ভলিবল চিনি এসোসিয়েশন চিনি অ্যাসিস্ট্যান্ট সেক্রেটারি না অ্যাক্টিং সেক্রেটারি চিনি বরমগানাং নব ফাকাহাম তে চিনি সোশ্যাল ওয়ার্কার যত চিনি বরমগানাং আদম নব আনি ফাকাহাম ইয়াফারে তে চিনি তিনি থুমু বাতেলাং চিনি অরনি কনভেনার যতন ফাকাহাম ইয়াফারে কিসিসে কক সালাইनो কক এতাম সালাইने और नांगमानिके थांलायनो निसि তিনি जों गोरों गोरों जागाव अमाहाके थांलाय मानि बादायलायनो लुगै बेलेनो फाक्सांगौ तानि हेंके जों साइमानो थुमुंबाय जों गोबां मानसिनि सागनो जों डेभलप खालामनो जोंनि सा गाहाम गावनि मानो जोंनि वार्समा गाहाम लामा गाहाम गोबां मानसि केफेक मानि बे कबुलि दमानो जों सोकागै जोंनि थुमु हाबानि बिसिति जों जोंनि लाइनो सामनो दै जों थुमानि बिसिति जों थुमुनि बिसिति जों जोंनि केरियार बस नामि मानो जेटा जोंनि फिउचाराव जोंनि नुगुं हामजानाय सोसाइटि हामजानाय ए जत्त जोंनि सागा हामबाथनाय अमाहाकेनो जों जोंनि बसकां जरारगो जोंनि युथ रंनो केफेक मानिनि जों सोकागै बन्नान बागै जों जत्त सांमाचा तलायने जों नुइ दंगो ओलम्पिक रगो जों जत्त स्टेटनि बरराव थांनाय माराव याबा जोंनि त्रिपुराहानि जोंनि लोगोरावले जों अमाहाय सुजुग मायाखौ याबा अमाहाके जों जोंनि सिगला चालायनो बसकांगो जोंनि ओलम्पिक रगो मोथांनानै बागै जों द्रुखाय जोंनि सिगला चालायनो जों बरनो जों सेब मारिनाय ते अमाहाकेनो जोंनि जागाव जों भलिबल जे बादायलायमंगो जत्त थांनायनि फायनाय जोंनि बदलावनोबो हायनो हाय आनि खाखाम याफारै दिनि जराव नरक जत्त अमाहाके इनिशिएटिभ नामन बागै जोंनि जत्त कमिटि मेम्बार्स संगो आं बेले बेलेखनो हामबाय ते बसकां जराव जों अमाहाकेनो जों थुमुन हापाराव जोंनि सिगला चालायनो ससजोबनो बागै जों टिटिएडिसि हापांनि बखाक्तिबो जों चायतो बै दङ जोंनि बसकांआव जोंनि सिगला चालायनो जों थुमुनि गोरोंखौ स्नामै जों गुजुग लेभेलाव जों मोथांनानै बागै जों टिटिएडिसि हापांखौ बागै नायकल थांबाय जों चायतोलाय दङ ते अफक सावनि तीन बागै असुं सितुं नर काहामफोरनि थांनायदि जतन काहामफोरनि दंदि जतन आंगा फैनाय जोंनि बरमगानां टिटिएडिसि चेयारमेन आं खुलुमनाय जाफारो आंनि हामजायमा जायफा गाहाम जाफारो जोंनि टिटिएडिसि बरमगानां जोंनि इएम सोहेल देबबर्मानो ताई अरब मानजा फैनाय जोंनि एमबिबि कलेजनि एसिस्टेंट प्रफेसर बिकास देबबर्मा जोंनि भलिबल एसोसिएशननि एक्टिंग सेक्रेटारि चंदन सेन बनगो ताई विशेष করে अरब जादु सोशल वर्कार এবং स्पेशली थैंक्स केशव सरकार आमचाइनिनो बो सोशल वर्कार बो फाइमानजा फैमानि बागै बरबां खाकाहाम याफारो बोबाय सिनिलायो तामनि देखाय बोबो आमचाइनि सिकालाजोंनो फैयो मति सामरो बोबो लाइटेन खातुरि तनि आमचाइना बरजला स्कुल माथो तिनि जे भलिबल जेटा पांडा खाइलनि এবং बिनि थिन सतंगतम एंटी ड्रग्स अवेयरनेस प्रोग्राम नतै नमो तिनि फुटबल चेंजामनि सिनि सिकलारक जखन ड्रग्स जावै लामा हान्दाव सिनि तमनि जरावो आमचेनि सिकलारक ताइ अरक थांलायै मति कायसा भलिबल टुर्नामेंट जे खाइमानि म लामा हायनानि बर खिरो टुर्नामेंट कायसा लामा काहामो खिरो कुमा निखा म ब्लाइटर खातुम दिखा अमति पांडा बा मति उद्दु मति इनिशिएटिभ बुसकांनो तेबो गोबां आमचाइनो बिथुन ताई अमनो लुगै गोबां आमचाइनि जारा सिकलारक सोलोंथुन म कायसा बरनो लामा खौ बिमानि हाय म कायसा सोलोंजानाय दंगो मति हाय आमचाइयो तेबो ना हाबजाखौ मुसक साविनो आं तिनि जारा अरब फाइमानजा फैनाय जतनो तेवसा खाकाहाम हामजामान जाफारै आनि कबराव मुखाका जतनो हामदा